प्रग्रामखौ जबरदस्ति लेंना लाबोदोंमोन दिनै आङो स्टेडियाम खगना बानायनो थाखाय जोबोर गोजोनदों। Hello friends, welcome back to my channel Vaidimiya Abir. नैबे समाव आं नोंथांमोननि सेराव गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांनो थारो, बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय जे दिनै औबारियावहाय मोनसे बेसेबांबा गिदिर UPPLनि मिटिं दङ आरो बे मिटिङावहाय जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार मिस्टार हेमन्त बिश्व शर्मायाबो फैगोन। बे फैनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जे फैबाय थानाय 30 अक्ट'बराव मोनसे बाइ इलेक्शन जानो थांगासिनो दङ जोंनि तामुलपुर समस्तियाव आरो बेनि थाखायनो नैबे समाव UPPLनि जानानै इलेक्शननि केम्पेइन खालामनो थाखाय हेमन्त बिश्व शर्माया जोंनि हालामावहाय फैगोन आरो बिथाङा नैबे समाव रायजो राजानो मा आसा होलाङो बेखौ आङो नैबे समाव नोंथांमोननो आङो दिन्थिलांनो नाजागोन। स' नायलांबाय था बिदिबा नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोननो। आरो लोगोफोर बेयावहाय हेमन्त बिश्व शर्माया हेलिकप्टारजों फैगोन। स' नोंथांमोना नायलांबाय था, आं देखायलांगासिनो नोंथांमोननो। बेयाव हेलिकप्टारखौबो आं नोंथांमोननो देखायगोन। जोंबो दा हेमन्त बिश्व शर्माखौ नायनो थाखाय नै एकदम आगोलावनो जिरायनानै दङ। फारसेरा जोंना फोलावनानै नायहरगासिनो हेमन्त बिश्व शर्माखौ ओरैजाय फैगासिनो दङ। मोनफैथारबाय। एजिपि जिन्दाबाद, भारत माता की। गावबा गावनि मासियाव जिरायना थानो थाखाय खावलायबाय। गोबां खारला खारसि जागासिनो नै हेमन्त बिश्व शर्माखौ नायनो थाखाय मानसिफ्रा। वाव, नै माखासेफ्रा आरो गोदना फोलाव फोलाव ओरैनो नायगासिनो दं गासैबो। আমাৰ মাজত আহি উপস্থিত হৈছেহি অসমৰ জনপ্ৰিয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাদেৱ। बिराद मानसि लोगोफोर, नै दा हेमन्त बिश्व शर्माया सफैबायानो। हिमন্ত বিশ্ব शर्मा जिन्दाबाद, सफैबाय हेमन्त बिश्व शर्माया। हिमন্ত বিশ্ব शर्मा जिन्दाबाद। जोङो हेमन्त बिश्व शर्माखौ नायनो थाखाय लोगोआव मोनफैबाय लोगोफोर गासैबो मानसिफ्रा गासैबो गसंजोबनानै दङ। পানী খাই আহিছে নে অহা নাই? কিমানে ভাত খাই আহিছে চাওঁ। আৰু কিমানে ভাত নোখোৱাকৈ আহিছে? বাইদেউ ভাত খাই আহিছে নে কি কৰি আহিছে? আচ্ছা, ভাত খালেও খালে, নাই খোৱাও নাই খোৱা, কিন্তু মোৰ লগত একেলগে ক'ব লাগিব ভাৰত মাতা কি, ভাৰত মাতা কি। আছে নেকি? চবে ললে ডাবল ড'জ। ৰাইজক মই এটা কথা কওঁ, যোৱাবাৰো যেতিয়া আমাৰ দুৰ্গা পূজা আছিলে, আমাৰ মনত ধাৰণা আছিলে যে কোভিড শেষ হৈ গ'ল, এই কথাবিলাকত আৰু নাযাব, বহুত ক্ষতি হৈ যায়। বহুত কষ্ট কৰি প্ৰধানমন্ত্ৰী মোদী ডাঙৰীয়া আৰু অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াই আজি BTAD-লৈকে শান্তিটো নমাই আনিছে। 5 বছৰ যদি শান্তি থাকে, আমাৰ মাজত বড়ো অনাবড়ো নাথাকিব, অসমীয়া গোৰ্খাও নাথাকিব, বঙালী অসমীয়াও নাথাকিব, আমাৰ মাজত একো নাথাকিব। আমি মাত্ৰ উন্নতি দেখা পাম, বিকাশ দেখা পাম আৰু বিটিআৰ বহুত আগুৱাই গুচি যাব। এই অসমত দুখীয়া মানুহৰ ওপৰত অত্যাচাৰ বন্ধ হ'ব লাগিবই। ভাগিন বিলাকৰ দায়িত্ব বেছি, বেছিকৈ খাটিব লাগিব, হ'বনে নাই? হ'ব, ঠিক আছে। মোৰ লগত একেলগে ক'ব লাগে ভাৰত মাতা কি, ভাৰত মাতা কি।
এয়া এফালে আমাৰ মামা আহি আছে, আমি ৰখি আছোঁ। আপোনালোকে চাই থাকক, মই দেখাই আছোঁ আপোনালোকক। অ' মামা Oh no! मामाखौ पुरा नेगासिनो दङ जोङो एकदम खाथिनिफ्राय नायगोन दिनै हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगासिनो दङ नाय लोगोफोर नोंथांमोना एकदम बिराद खस्थ' नेगासिनो दङ जोङो नै दिनै एसे खाथियाव नायथारनोसै हेमन्त बिश्व शर्मा सारखौ हेन्डसेट लाबोगासिनो दङ नै बिथिंजाय ঠেলিব নালাগে আহিবই যদি আপোনালোকে হেণ্ডছেট ল'ব বাবু দে सारा हेन्डसेट लाबोगासिनो दङ बोरो मामाया नै थांबाय खाथियाव नुबायना मामाखौ हेन्डसेट लादों नामा नोङो हेन्डसेट लाबोदों थांदों माथो आनलाखि थानिसोरा नै जोंना हेमन्त बिश्व शर्माजों हेन्डसेट लानो नागिरदोंमोन एसे गोजानाव थांबोबाय मोनस्लाबदिया नै बिथिंजाय जोंना लिडारफ्रा गासिबो दंजोबो मोजां ना मोजां थिगानो दं दिनै आङो मोनसे थांखि लानानै औवारि फिल्डआवहाय सिएमखौ लिंना लाबोदोंमोन आंनि थांखिया बेनोमोन औवारि फिल्डखौ स्टेडियाम बानायनांगौ लोगोसेनो आरो भलाजार लोमथिबारि आरो टिनिडियाव थांनाय लामा बेयाव दलं बानायनायनि प्लेनिंजों आङो औवारि फिल्डआव प्रग्रामखौ जबरदस्ति लिंना लाबोदोंमोन दिनै आङो स्टेडियाम फगना बानायनो थाखाय जोबोद गोजोनदों जोबोद गोजोनथाव नैबे औवारि फिल्डखौ स्टेडियाम बानायनो थाखाय जोंना आसामनि चिफ मिनिस्टारा पुरा 10 कोटि होबाय जोबोद गोजोनथाव बियो जोंनि थाखाय मामाया दान्दिसे समनि उनाव बिरलांसिगोन हेलिकप्टारजों दा जोङो हेलिकप्टारखौ नायलायनोसै एसे बाबा बिराद मानसि लोगोफोर हेलिकप्टारा गोजानाव बिरलांसिगोन जोंना नै हेलिकप्टारा बरियानो गिदिंबायानो नै फांखाया नायलांबाय था नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोननो गोबां मानसि नै नाय नोंथांमोना नै गोबां मानसिफ्रानो नेबाय थादों हेलिकप्टार बिरलांनायखौ बिरबाय नै हेलिकप्टारा नाय नोंथांमोना पुरा नै सायाव दावखोबाय मामाया बिरदावलांबाय ओरैबायदि मानसिफोर हेलिकप्टार नायनो थाखायनो नै बेसेबांबा जोगो मानसिफ्रा बेयावहाय थुबुर जानानै दङ नै लाम्बुआव नै लाम्बा जाहोनांगोन ना दिनै
लाम्बुआ नै खालि जाजोब्बाय नै गासैबो न' फारसे हान्थिलांफिनजोब्बाय वाव बेसेबांबा मानसिमोन दा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय स' बाय बाय लोगोफोर